दिनैहाय हलि बयनिसिमबो हेपि हलि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नै एसे सिगाङाव हलि गेलेखांबाय ओमफ्राय दा गेलेबावसिगोन खेबसेबाव दसे थाबाय बेनिफ्राय गेलेनो थाखाय लोगोखौहाय फुनैनो थाखाय थांबावसिगोन आरोना एबारहाय डेन्जारेस सारायनि हांगार दैनि हांगारखौसो लानानै फुनैगोन आरोना थ' गाइस आङो दायो थाव गोथांखौ आखाइयाव फुना लागोन बेनिफ्राय दैनि हांगारखौ आखाइयाव फुनगोन आरोना थाव गोथांजों फुना लाग्रोसै ओमफ्राय नै आजायाबो फुनबाय नै आंबो ओमफ्राय जों दा हांगारखौ लानोसै आरोना नै लानोसै बेखौहाय आं फाननायजों मोजाङै माबाना लागोन र' थेबा नै जया बोरै जयालाय जयाखौ फुननोसै जोंहा नै जया जोंनि लोगोआ हाय हाय फागि हाय आं मोनथिया आं मालाय फुनो हांगारजों फुननो नागिरनाया जायासै ओइ खेबलायदो नायो हाजो आयु जाबाय हालत खराब हो गया आज हांगारजों लागावना होदों आं दहाय होननाय बायदि जामारबायानो गथ'आबो हाजोनिसै आंना बे लानोबो खेब दायो जों फट'शुट लासिगोन बिथांनि लंपेन्ट गस्ला मानसिनि आलदा ओमफ्राय आं नै नायलाय बाथिया साइसनो सिन्दुर थुनाय बायदि जाबाय हांगारजों फुना